Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअनि सावरायनो गोनां टपिकनि मुङानो जाबाय Top 12 Geographical Discoveries. Top 12 Geographical Discoveries. थामहिनबा मोन 12टा भुमखौराङारि दिहुनथायफोरनि बागै जोङो सावरायगोन। कम्पिटिटिभ आनजादफोरनि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट। जों माब्लाबा गोबां कम्पिटिटिभ आनजादफोराव जों फैनाय नुनो मोनो। सो बेबायदि गोबां इम्पोर्टेन्ट माने जिअग्राफिकेल डिस्कभारिज दङ, नाथाय आं नैबे भिडिअ होनाया बे मोन 12टाया जोबोद इम्पोर्टेन्टसिन होननानै आं सानो। सो नैबे आगसिखै नायब्ला बेखौ जों मोननै बाहागोआव राननाय जादों। आगसिखै दङ डिस्कभारि एबा दिहुनथायफोर आरो आगदाखै दङ डिस्कभारार एबा जाय संदाननानै दिहुनदो एबा जाय दिहुनदों। आगदाखै जाबाय डिस्कभारार दिहुनग्रा आरो आगसिखै जाबाय दिहुनथाय एबा डिस्कभारि। सो जों दानिया बिदिब्ला नायलांनोसै फारियै। से नाम्बाराव दङ नर्थ पल। नर्थ पल एबा सा मिरु होनना बुङो। जोंनि बुहुमा दुलुर, बुहुमनि महरा दुलुर। बे दुलुर बुहुमखौ जोङो साहाथारनि बाहागोखौ साहाथारनिखौ सा मिरु होनना बुंनाय जायो आरो खोलाथारनि बाहागोखौ खोला मिरु एबा साउथ पल होननानै बुंनाय जायो। सो बे नर्थ पलखौ गिबि संदाननानै दिहुनदोंमोन। सोर दिहुनदोंमोन? गिबि 1919 मायथाइयाव रबार्ट पियारिया, आमेरिकानि रबार्ट पियारिया 1909 मायथाइयाव नर्थ पलखौ संदाननानै दिहुनदोंमोन। खोब इम्पर्टेन्ट। नैथियाव दङ, 2 नाम्बाराव दङ साउथ पल। साउथ पलखौ दिहुनदोंमोन 1911 मायथाइयाव। थामहिनबा नर्थ पलखौ दिहुननायनि 2 बोसोरनि उनाव साउथ पलखौ रनाल्ड आमान्डसना, नरवेनि रनाल्ड आमान्डसना साउथ पलखौ 1911 मायथाइयाव दिहुनदोंमोन। खोब इम्पर्टेन्ट। 3 नाम्बारा जाबाय आमेरिका। सो आमेरिकाखौ गिबियाव सोर डिस्कभार खालामो? हु डिस्कभार्ड आमेरिका? क्रिस्ट'फार कलम्बास डिस्कभार्ड आमेरिका। इटालीनि क्रिस्ट'फार कलम्बासआ आमेरिकाखौ 1492 मायथाइयाव दिहुनदोंमोन एबा डिस्कभार खालामदोंमोन। सो ब्रैथियाव दङ, 4 नाम्बारा दङ निउ फाउन्डलेण्ड। निउ फाउन्डलेण्डखौ सोर दिहुनदोंमोन होनना बुङोबा जन केबट। बेयो इंलिस मानसिमोन। जन केबटआ निउ फाउन्डलेण्डखौ 1492 मायथाइयाव दिहुनदोंमोन। सो जन केबट discovered Newfoundland in 1498. जन केबटआ निउ फाउन्डलेण्डखौ 1492 मायथाइयाव दिहुनदोंमन। सो निउ फाउन्डलेण्डनि बागै जों एसे इम्पोर्टेन्ट बाथ्राखौ एसे मिथियो। बेयो जाबाय प्रभिन्स, मोनसे कानाडानि मोनसे प्रभिन्स। कानाडानि मोनसे प्रभिन्स निउ फाउन्डलेण्डआ। बे कानाडानि बे प्रभिन्स निउ फाउन्डलेण्डखौ 1492 मायथाइयाव जन केबटआ दिहुनदोंमोन। सो 5 नाम्बाराव जालायबाय हाडसन बे। सो बे हाडसन बेआ मा? हाडसन बेआ जाबाय बुहुमनि मादावनो नैथि गेदेर बे होनना बुंदों। बे बबाव दङ? बेबो कानाडायाव दङ। कानाडायाव थानाय बुहुमनि मादाव वर्ल्ड सेकेन्ड लार्जेस्ट बे होनना बुङोबा हाडसन बे। आरो बे हाडसन बेखौ 1609 मायथाइयाव हेनरी हाडसना, बिथाङाबो इंलिसमोन, हेनरी हाडसना संदाननानै दिहुनदोंमोन एबा हेनरी हाडसना डिस्कभार खालामदोंमोन। सो हेनरी हाडसन discovered Hudson Bay in 1609. 1609 मायथाइयाव हाडसन बेखौ हेनरी हाडसना डिस्कभार खालामदोंमोन। बेनि उनाव जों गुबुन नाम्बारखौ नायलायनोसै। बेनि उनाव दङ 6 नाम्बारा दङ सलार सिस्टेम। सो सलार सिस्टेम जों मिथिगौ सान खौरां होनना बुङो, जायखौ जों बर' सान खौरां होनना बुङो। बे सान खौराङा जाबाय सान आरो बेनि मोनदाइन ग्रहफोरखौ लानानै दाजानाय। बे सलार सिस्टेमखौ सान आरो बेनि मोनदाइन ग्रह आरो ग्रहसाफोरखौ जों दाजानाय बे सलार सिस्टेमखौ गिबियाव सोर डिस्कभार खालामदोंमोन? कपारनिकास। कपारनिकासआ बबेमोन? बिथाङा पोलेण्डनिमोन। पोलेण्डनि कपारनिकासआ सलार सिस्टेमखौ 1540 मायथाइयाव दिहुनदोंमोन। बेनि उनाव 7 नाम्बारा जाबाय टास्मानिया आइलेण्ड। सो टास्मानिया आइलेण्डखौ सोर दिहुनदोंमोन? आबेल टासमान। बिथाङा सासे डाचमोन। टास्मानिया आइलेण्डखौ दिहुननाया जाबाय आबेल टासमान। आबेल टासमेनआ 1642 मायथाइयाव टास्मानिया आइलेण्डखौ दिहुनदोंमोन। सो टास्मानिया आइलेण्डआ जाबाय अस्ट्रेलियानि मोनसे जायगा, बियो मोनसे। आरो बे टास्मानिया आइलेण्डआ नन फर हेभिं द क्लिनेस्ट एयार इन द वर्ल्ड। बुहुमनि मादाव माने साखोनसिन, थारमाने मैला गैयै बार, थारमाने साबसिन माने गोग्गो बार थानाय जायगा हिसाबै मा मुंदांखा बेयो। टास्मानिया आइलेण्डनि बारानो लायनो बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो क्लिनेस्टनो, गोग्गोसिन, माने मैला गैथारि आरो क्लिनेस बेनिसायबो माने मा होनना बुङो, मैला गैसिनि, थारमाने साफासिन बार गोनां
जायगा होनना बुङोबा तास्मानिया आइलेण्ड आरो बेखौ सोर दिहुनदोंमोन आबेल तास्मान माब्ला 1642 मायथाइयाव जोबोद गोसोआव लानो गोनां नेक्स्टआव दङ हावाइ आइलेण्ड हावाइ आइलेण्डखौ सोर दिहुनदोंमोननो 1770 मायथाइयाव केप्टेन कुकआ बिथाङाबो इंलिशमेनमोन इंलिश माने केप्टेन कुकआ हावाइ आइलेण्डखौ 1770 मायथाइयाव डिस्कभार खालामदोंमोन स' खोब इम्पर्टेन्ट गु नाम्बारा जाबाय केप अफ गुड हप केप अफ गुड हपखौ सोर दिहुनदोंमोन सोर डिस्कभार खालामदोंमोन बार्टलमिउ डियासआ बिथाङा सासे पर्तुगिसमोन आरो माब्ला दिहुनदोंमोन 1480 मायथाइयाव बियो म'आव दोङो बियो माने साउथ आफ्रिकानि खोलाथार पइन्टआ जाबाय केप अफ द गुड हप खोलाथारनि एकदम माथायो खोला पइन्ट बियो बे खोलाथारनि पइन्टखौ बेखौ केप अफ द गुड हपखौ 1480 मायथाइयाव बार्टलमिउ डियासआ माने डिस्कभार खालामदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो इन्डियानि सी राउट माने इन्डियानि लैथोनि लामाया इन्डियाजों फैनाय लैथोनि लामाया बे केप अफ द गुड हपजोंनो फैनाय जायो माने पर्तुगिसफोरा बिदि फैदोंमोन पर्तुगिसफोरा माने साउथ आफ्रिकानि खोला बाहागो केप अफ द गुड हपजों जोंनि बे भारत हादोराव माने फैदोंमोन आरो आगोल माने बेफार खालामनो थाखाय स' बे केप अफ गुड हपनि गेजेरजोंनो फैदोंमोन स' केप अफ गुड हपआ बबाव दं बियो एकदम साउथ आफ्रिकानि मोनसे साउदार्न मस्ट पइन्ट बियो आरो बेखौ सोर संदाननानै दिहुनदोंमोन 1480 मायथाइयाव बार्टलमिउ डियासआनो बिथाङा सासे पर्तुगिसमोन गोसोआव लानो गोनां जि नाम्बारा जाबाय सेल एराउन्ड द वर्ल्ड माने बुहुमनि सोरगिदिं गिदिंनाय बे लामाखौ बुहुमनि सोरगिदिं गिदिंनाया गिबि गिदिंजेननाया गिदिंनायनि लामाखौ सोर दिहुनदोंमोन गिबियाव सेल खालामनाया सोरमोन फार्डिनान्ड मेगालाना बिथाङा सासे पर्तुगिसमोन माब्ला 1519 मायथाइयाव फार्डिनान्ड मेगालेना एकदम सेल एराउन्ड द वर्ल्ड माने बुहुमनि सोरगिदिं बुहुमा दुलुर बुहुमनि सोरगिदिं गिदिंनानै माने बिनि लामाखौ संदाननाया दिहुननाया सोरगिदिंखौ दिहुननाया जाबाय फार्डिनान्ड मेगालेनमोन बिथाङा सासे पर्तुगिसमोन जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव दङ जिसे नाम्बारा जाबाय सी राउट टु इन्डिया भाया केप अफ गुड हप सी राउट टु इन्डिया भाया केप अफ गुड हप माने लैथोनि लामाखौ भारतसिम फैनाय लैथोनि लामाखौ गिबियै बबेजों फैदो केप अफ द गुड हप माने साउथ आफ्रिकानि एकदम आफ्रिकानि साउदार्न मस्ट पइन्ट बे केप अफ गुड हपनि गेजेरजों माने इ लामाजों भारतसिम गिबियै फैदेरनाया लैथोनि लामाजों फैनाय सुबुङा जाबाय मा भास्को दा गामा खोब इम्पर्टेन्ट आनजादाव फैबाय थायो आरो बिथाङाबो सासे मामोन पर्तुगिसमोन भास्को दा गामायानो गिबियै सी राउट टु इन्डियाखौ मा खालामदोंमोन डिस्कभार खालामदोंमोन हु डिस्कभार्ड सी राउट टु इन्डिया होनना बुङोबा भास्को दा गामा माब्ला 1498 1498 मायथाइयाव भास्को दा गामाया दिहुनजेनदोंमोन बेनि उनाव 2 नाम्बार एबा जोबथि पइन्टआ जाबाय प्लेनेटारि मशन प्लेनेटारि ग्रहफोरनि बे खारथाय प्लेनेटारि मशन बे मशननि थिउरिखौ प्लेनेटारि मशनखौ सोर डिस्कभार खालामदोंमोन केप्लारा बिथाङा बबेनिमोन जार्माननि केप्लारा 1600 मायथाइयाव प्लेनेटारि मशनखौ डिस्कभार खालामदोंमोन स' केप्लार डिस्कभार्ड प्लेनेटारि मशन इन 1600 1600 मायथाइयाव केप्लारा प्लेनेटारि मशनखौ दिहुनजेनदोंमोन स' जोंनि बे बुहुमाव माखासे बेबायदि जिअग्राफिकेल डिस्कभारिसफोर दंबावो नाथाय बेफोरनि मादाव नैबे आं होनाय मोन 12थाया खोब माने टप मस्ट आरो खोब इम्पर्टेन्ट आरो इन्टारभिउ बेस्ड आरो माने इन्टारभिउफोराव फैबाय थायो स' बे भिडिअखौ माने खेबनै खेबथामसो मोजाङै नायब्ला माने गोसोआव थागोन आरो बेनिफ्राय जायखिजाया कुइसन जाया मानो एन्सार होनो हागोन होननानै आं सानो आरो दिनैनि बे भिडिअआबो बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा प्लिज लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं